सिख्लानि थाखाय दाजा नों थांलाय फैलाय नङाब्ला जानांगोन उनाव लामानि लेखा बिलाइ गोसो थोनाया दानो दं दानो गैया बेखौ मिथिखा बेनिखायनो हिन्जावनि थाखाय फाग्ला दाजाखा बेजों सानसे बैजों साननै नों दाखालाम बाइक दं होननानै फुजा मेला जानो दाहोसो रुजुननांगोन दुखुनि थफ्ला नों आदा उनावसो सिख्लाफोरजों बेरायनायखौ गार आदा मोजांनि थाखायसो होयो आं नोंखौ बादा सैथोना थार दा साननांगौआ नों आदानिसो मोजां मोननाय दङ होननानै लोगोफोरखौ दागार नङाब्ला गाननांगोन दुखुनिसो बिबार माला रां रुफाजों हिन्जावखौ दालफाय रानलांजोबगोनबो देहा सोलेर फंबाय खाफालाव दंब्ला जागोन नोंनि जुलिया गोथार मेगनजों नोजोर होदों आं नोंखौ गोसोआ फोथायनो हायाखै मानोबा बिखौ समायना सिख्लाफ्रा जोबनो थांलिया फिसायखौ सैथोजों बिसिफोरा सिबिरोंलिया फिसा फिसौ गारनानै गुबुन हारिजों खारफालांनो लाजि रोंथार